जे आइडिया जे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौहाय मानो लांगोन मेडिकेल कलेजावहाय मेडिकेल कलेजा मेडिकेल कलेजखा आरो सिभिल हस्पिटाला गोदो गोदायनिफ्रायनो बे मोनसे सिभिल हस्पिटालखा। आं मोनसे जिनिसखौहाय सानबाय थादों बे जाहैबाय थांनाय बाराव जोङो जेब्लानाखि रुपनाथ ब्रह्मनि जन्मदिनथ' फालिबोलै बिसारिसिल तिथे रुपनाथ ब्रह्म स्टेचु आमी बिसारी गायब कट गायब बिसारी पाले जे प्रगति भवन नतुन बिल्डिं बनाय आसे इयात बिथर एखेबारे किबा लेथारा फेथारा बस्ता दिया बस्ताजों खाफबनानैसो दोनबाय। दा प्रमद बर'नि आखला मा आखल फालाय? प्रमद बर'आ गावल' गेदेर मानसि। रुपनाथ ब्रह्मआ जाहैबाय बै समनि गफिनार बड'लेण्डमोनजों समब्रा समब्रि भारत उदांस्रि जुद्ध खालामग्रा कवि गुरु राइटार एभ्रिथिं हि वाज ए माल्टि पार्पस मेन। आइजोनि हेंथायै प्रमदआ मावगासिनो दङ। बुजिया नामा बियो मा जिनिस? बुजिया नामा बियो जारिमिना मा बुस्थु? दिनै बिथाङा सोरनिबा सोरजिखानाय बुस्थुखौ मारै गियाल'आ आखाइ दांनो हाखो? फाखौ गावनि बिफानि सोरजिखौ बियो दिनै बोरै बोखारनो हाखो? हु इज प्रमद बर'? Who is Himanta Biswa Sarma? How dare that he remove the civil hospital, RNB civil hospital? Hello, angwni बर' रायजो राजा नोंथांमोन दिनै सोलायनाय परिबर्तन थारैनो सोलायबारबाय। दिनै क'क्राझार मेडिकेल कलेजाव माबायदि दाजाबदेरगोन होननानै माने गोबां बाथ्रा मिथिनानै मोनदों। रादाबाव होगासिनो बेबायदि बिथां नंमारगौ। बिथां जोंनि दैदेनगिरि सारा गोरोन्थि मावमारदों। बे खामानिखौ गावनि बिफाजों समान दिनै मानगोनां मानसिनि दिनै जाखिनि आं बाथ्राखौ बेखेवनानै बुंला, मानोना जोंनि बर'नि मानगोनां सुबुंफोरानो गासैखौबो बुंखाबाय। गासैबोथ' मिथिखाबाय जानांगौ जों बेसेबां मोजाङाव फैदों बेसेबां खहा जादों बेखौथ' जोंनि गासै रायजोआनो मिथिगौ। नाथाय मिथिनायनि गेजेरजों जों गासैबो जुदि जोंनि हारिखौ जों मिथिलाबा बिदिनो थांसिगोन। थारैनो जोंनि बर' हारिनि थाखाय गोसोम जोमैया साग्लोबबाय। मा बुंबावनो, जोंथ' फिसा फिनला मानसि, नाथाय गोसोआ दुखु मोनो आरोना। जेनेबा बेफोरबायदि जाखिनि सोलायनाय बाथ्रा बुङै दिनै सोलायमारबाय। सोलायनायनि गेजेरजों दिनै मोजां जानांगौमोन, दिनै नाथाय मोजाङा अबाव दिनै सोलायमारबाय गाज्रि अलखदथिं। गाज्रि अलखद बा गाज्रि लामाथिं थांगासिनो। बे सोरनि हारिया? बबे हारिया? जोंनि बर' हारिया। बिमानि थाखाय जादों। बिमानि थाखाय जादों। फैसाखौ गादिखौ मोनखांबा गुबुन हारिजों बायजानाय। गिबियाव बुंगोन मोजां खौरां, नाथाय बहा गादिखौ मोनखांबालाय बहा सिनायनो जोंनि हारिखौ, बहा बुजिनो जोंनि बर' बिमानि मेगननि मोदैखौ? बेनिखायनो लोगोफोर, आंनि आंगोनि बर' गासैबो खौसे जादो। आं गासैखौबो मिजिंथिबाय जाहाथे जोंनि बर' हारिया थाबैनो खौसे जानानै, जोंनि लिडारफोरा थाबैनो खौसे जानानै जोंनि हारिखौ बोखांफिननो थाखाय गासैबो खौसे जादों। खौसे जायोब्ला जोंनि हारिखौ फांसे गेरेमसा दंफां बायदि जोङो खालामनो हागोन। बेखौ आं आसा खालामो। मालाय BPF, UPPL बायदिसिना BJP बेफोर पार्टियाथ' थाखागोन। जेनेबा राजनितियावथ' बेफोर थाखागोन। खिन्थु गुबुन हारियाबो दङ। गुबुन गासैबो बिदिनो UPPL, BPF गासै हारियानो दङ। नाथाय गुबुन हारिया मालाय पार्टि दंबाबो बे मोनसे राजनितिसो होननानै मालाय गावसोरनि जिखिनि सोलिलांनो गोनां, जिखिनि जौगाहोनो गोनां मालाय गावसोरनिखौ गावसोर जौगाहोगासिनो। नाथाय जोंनि बर' हारियासो दिनै दासिमबो बुजिनो रोङाखै जे नों BPF बा नों BPF, आं UPP बा आं UPPL बिदि जागासिनो। माने दिनै जों सोरखौबा गाज्रि आखु बा बर'नि माबा मोनसे खहा खालामनाय नुयोबा जों बुंगोन। नाथाय सोरनिबा जानानै सोरखौबा दायनिगिरिखौ नुनानै जों बुङोबा जोंखौ मा होनगोन? दिनै
इउपिपिएलनि दैदेनगिरियानो जोंनि सालायगिरियानो इउपिपिएल पार्टिनियानो दिनै सालायगिरि जाबायबा बे गोरोन्थि मावबा बेखौ जों बुंनांगोन बेखौ बुंनाय लोगोसेनो जोंखौ डाइरेक्टली हमगोन बिपिएफनि होननानै दिनै बिपिएफआ मोनसे समाव माबा मोनसे गोरोन्थिबो मावदोंबो जानानै बे समावबो जोङो बिपिएफखौ रायोमोनबा होनना बुंसिगोन बे इउपिपिएलनि बिदि नङा रायजोफोर जेनेबा जों बर' नों इउपिपिएलबाबो आं बिपिएफबाबो आं इउपिपिएलबाबो नों बिपिएफबाबो जों गासैबो बर' बेखौ जों साननांगोन राजनितिया राजनिति खावसे थागोन खिन्थु जों बर' होननानै जों गावखौ सिनायनांगोन अब्लासो जोङो जोंनि हारिखौ फांसे दंफां गेरेमसा बायदि जों खालामनो हागोन रायजोफोर दिनै थारैनो सारा गोरोन्थि मावबाय गासैबो मिथिखाबाय जानांगौ बे मा गोरोन्थि मावखो दिनै जि समाव बिथाङा जिबायदि मुंदांखा जाबोबाय जोंनि बिफानिनो समान जों बेखौ मान होनांगोन जोंनि बेबो सासे गिदिर अब्ला बेखौ जोङो बोखारनो गोनां मा अधिकार दिनैसो बि बर'आ दिनै दानिसो गोदान जोनोम जागोदान बर' फिसा नाथाय बेखौ बोखारनो गोनां मा अधिकार नोंथांनिबोथ' सासे बर' बिफामोन ना बेबो दिनै जोनोम जागोदान फिसायानो गावनि बिफाखौ बिदि खालामो बेथ' दैदेनगिरि मोजां होननानै बुंजाया लोगोफोर रायजो राजा नोंथांमोन आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना आंखौ गावनि आंगोनि बर' इउटुबार होननानै आंखौ निमाहा होबानो जाबाय गोजोन्थों जै बर' हारिनि